आफा खुलुमनोसै आङो नोंखौ मोजाङै बोर होदे खिन्थु आफा आंखौ मा बोर होनांगौ मिथिगौना नोङो मिथियाबा आङो खिन्थानि र' आं सिगाङावनो आंखौ एक्ट्रिस जानायनि बोर होदे आरो जेन आङो सानफ्रोमबो उन्दैयै ज'यैल' आरामसे जाबाय थानो हायो बेफोरबायदि बोर हो आंखौ ओमफ्राय आरो आफा जेन नोङो बिजामादैखौ मार हेन्डसाम मोनो आरो बेफोरबायदि बोर हो आरोलै आङो खिन्थालायनांगौ आरो नों मिथिया आरो आफा आफा मा बोर होनोबो रोङा नामा नोङो आंसो खिन्थाना होलायनांगौ आरो जि बोर होदो माहारै बेखौ होआ मानो नोङो जि बोर होनांगौ बेखौनो बोर होगोन दे आङो येस जागोन दे आंनि गायदे फिसाया माखारै एक्ट्रिस जादे आरो आंनि फिसाया मार हेन्डसम माबा साफा जाबायसोमोन दे आरो जेन ज'यै उन्दैल' मोनजायो दे आंनि फिसाजोआ हाबा हरबाबो जेबो खामानि मावनो मोननाङा दे जाबाय दे आफा नोङो बोर होबाय नालाय दा आङो एक्ट्रिस जासिगोन आरो साननैसोनि उनाव आफा नोङो एक्ट्रिसनिसो बिफा जासिगोन आरो आङो बर' फिल्मनि बयनिख्रुइबो नामजादा एक्ट्रिस जागोन गायदे बर' होनबा गासैबो सिनाय हासिगोन आरो आफा नुदों आफा कत भाग्य गोनां बिफा नोङो एसेबां नामजादा एक्ट्रिसनि बिफा नोङो बा दे फिसा जाबाय दे जाबाय गसंदो मानो हान्थु खेरायबाय थाखौ नोंलाय हान्थु सान्थु दोलाबजोबगोन फिसा गायदे मिठाइ खाएगा कहाँ है मिठाइ लाव ओइ र' जाथ'नाङा र' जमा जागोन साहाजों साहा था लोंला आङो हमको अभी मिठाई खाना है तुमको साहे से खाना है तो खाओ हमको खाना है कहाँ है मिठाई राय खर'खौनो दसेखौनो नेनो हाला नामा नोंनि मैया साहा फुदुंगासिनो माथो बेफोरखौ आङो जेबो मोनथिलाहाय मुझे मिठाई खाना है कहाँ है मिठाई नोंनि रुमाव नायहैनि ये नाय दसेखौ नेनो हाला दे जाथोंसै दे गथ' मानसि एसेबां थाबैनो सोरांबाय माथो दिनै बिसोर सानैयालाय माथो सारिखौनो मोनाखै हाथायाव थांनांगौ बिसोरखौबो फोजानांगोन थाब थांनांगोन नङाबा मोजां दख'ना मोननाय नङा ओइ मोस्रोम नानि ओइ बाबु दे सिखारदो हाथायाव गस्ला बायनो थांनो होननाया दख'ना बायनो थांनो होननाया दे सिखारदो गोबाव जागोन मोस्रोम बाबु माबा मोजाङै सोरांनानै थायाखै माबा दानो फोजायो आरो हाथायाव थांला होमबा थांगोन थेवब्लाबो दानोलाय मानो सिखारनांगौ एसे गोबावै सिखारबाबो जेबो नङाना गोबाव जागोन आंगिलाय खामानि मावनायावनो संनायावनो जानायावनो ओंखारनायावनो गोबाव जागोन दे सिखारदो दे आरो थाबायना थांनायनि बाथ्राना गोबाव जागोन र' माबा 1 घन्टासो उन्दुबावनि दा टाइमालाय खैथा जाखो नायनाय माबा 5ता जानो 20 मिनिट दंबावो 5तायानो जायाखै 5:30 सिखारगोन आंबोलै आयु नायनाय बोरै गोबाव जागोनलै मानो बुजिया र' माबा दसेल' उन्दुबावनि जालालै नोंसोरजों दसेल' उन्दु दे दसे उन्दुनानै सिखारदो आयु गथ' सानैया दाबो सिखारला थांगोन ना थाङा हाथायाव ओइ मोस्रोम टिलु सिखारदो थांग्रा थांला हाथायाव सिथ्ला लामा सिबखांबाय थोरसि लथा सुखांबाय दाहालागै सिखारला नोंसोरो सयथायानो जालायसिगोन खोना 9ता बाजियावनो थांगोन सानदोंमोन मैया खोब थाब सिखारनानै थाब थांगोन होनदोंमोन माथो हाथायावलाय दालाय माथो 6तायानो जालायलांबाय खोना 6ताल'सो जाबाय बेखौनो नोंलाय माथो सिथ्ला लामा सिबखांबायानो आरो थोरसि लथाखौबो सुखांबायबा जेबो खामानियानो गैला माथो बारा थेवब्लाबो संनायावनो जानायावनो ओंखारनायावनो गोबाव जागोन ना 9तायावसो थांगोन दे दा 6तासो जाबाय नै दुगैनोसैयानो आङो दुगैनानै ओंखामखौ जानना होनोसै ओमफ्राय नोङो मायबाफोर एवो नामा एवदो दे जागोन दे ओमफ्राय सासेया सिखाराखै सिखारबाय बिबो दे होनबा नोङो दुगैहैथां आंबो दुगैनोसै नों दुगैखांनानै जागोन दे उन्दुनो
ज'हाथाराखै आं दिनै बादुलिया फोजोंसाराबा सिखारबायना सिखाराखै मैयाबो खिन्थानोनो बावगारदों आङो हाथायाव थांगोन होननानै सिखारदोंना सिखाराखैबा खेबसे फनखौनो हरनाय नायनि र'। हेलौ सिखारबायना सिखाराखै? सिखारथ'वाखै। ए दाबो दासो 6था जादों बायसि 7थायावसो सिखारो आङो। ओमफ्राय दिनैलाय एसेबां फुङाव मा गोसोखांदों आंखौलाय ओरैनोबा माथो खालामनानै थाङा? माबा हाथायाव थांनो नागिरदोंमोनलै आं दिनै। हाथायाव थांनो नागिरदों होननायखाय आं दासो गोसोखांबाय। माबा नोङो दख'ना बायाबाबो जागोन दे, माबा मोस्रोम नानिनो आरो बाबुनो बायना होबाबो जागोन दे। मानो माने जों होनबा मैया नानिजों आंजों हाथायाव थाङाखैमोन दख'ना बायनो? नोंनि थाखायबो दख'ना गांसे लादों आङो। आंनि थाखाय दख'ना? नोंलाय माथो दाख्लैल'सो जोंफोरनो फैसा होलांदोंमोन, मानोथ' बायबावनांगौ? फैसा खरसनो बायाबाबो जागौमोन ना। जेबो नङालै, फुजा होननानै नोंनोबो गांसे बायबाय आरो। ओमफ्राय नोंसा आइमोना खोनायाखै? खोनायाखै, आं लासै लासै रायज्लायदोंना। ओमफ्राय मालाथो थांगोन नोंसोरो? खैथासो बाजियाव? 9थासोआव थांगोन सानदों र'। माजों थांगोन? गारिजों? गारिजों थांग्रालै, थाबायनानै थांगोन। मानो गारिजोंनो थांनांगौ? एसेबां गोजान लामा थाबायना थाङो आरो? जेबो नङा, थाबायना थांनासो मोजां मोनो जोंफोरो। इस। दे होनबा दोनथ'नि दे। दानो? आंना गामियाव एसे खामानि दङ आरो ओंखामबो संनो दङ। बा दसेखौनो रायज्लायनो हाया आरो 5 मिनिटबो? दे रायज्लाय दे, 5 मिनिटल' दे, गोबाव जागोन ना हाथायाव थांनो। दे नाङा दे रायज्लायनो, दोनथ', एसेबां बिजिखा नोङो। मानो बिदि बुङो? दे होनबा बुंला दे सना। थौलायमोन न'आव थांसैथ'। मादै आरो नानिया नेबाय थाबाय खोना ओंखाम जानो थाखाय। ओंखाम जानोनो गोसो गैया आंहा। मानो ओंखामखौनो जानो गोसो जाया जायो सोरबा? उखैयाखै आङो। बेफोरबायदि थाबाय थाबालाय मा जागोन? मादै मोना मा सानगोन दिनै? खोनासंलायमोन, नोङो जुदि बै जाथायफोरखौ रावखौबो मिन्थिजानो लुबैयाखै, नोङो आगोलनि बायसो लाइमोन जानांगोन। बेफोरबायदि सिरि सिरि मोखां सोम सोम जाया लोङालासिनो थाबा नोंखौलाय माथो सन्देहसो खालामगोन। नंगौ देनाय नंनाया, आंलाय गोसोखाङा सानो, थेवब्लाबो माबा गोसोखांफ्लांबाय थायो। नंगौबो देनाय, आंबो मिन्थिगौ एसेबां गिदिर जाथायखौ एसेबां थाबैनो बावगारनो हाया, थेवब्लाबो नोङो नाजानांगोन। एबारनिफ्राय आङो नाजागोन र', सानालासिनो थानो। नै खोमा खेबदों आङो, बिद्दानोबो आङो माबा बाथ्राखौ बावगारनो नाजागोन। बिदिनो जानांगौ। जालांबाय आरो लाइमोन, फुजा मोनफैथारबाय माथो, दख'ना लाया नामा? फुजाया सफैथारबाय न'? दख'ना? मानो दख'ना नांगौलै आंनो? आं फुजाखौनो नायालै। नै दहाय आं बुंनाय बाथ्राखौ बावगारलायबाय नामा? बावगाराखै दे। बावगाराखैबा होमबा माथो? मा फुजा नाया बेलाय? फुजा नायथारनांगोन। दख'ना बाय नोङो गांसे। दख'ना बायनो फैसायानो गैयाबा थाइसेबो। आंनियावथ' दङ ना। सानैबो थांगोन दे जोंहा हाथायाव गाबोनो। सानैबो? सानैबोसो बुंफ्लांनो। माबा नोंसोरो नानिजों नोंजों थांबानो जाबाय सानैबो। दे जागोन दे। आंबो थांफागोन दे नोंसोरजों। दे जागोन दे। लाइमोन, आंनि गोसोनि बाथ्राफोरखौ नोंनो दा आं बोरै खिन्थानो? मा जाखो? मा सानबाय थाखो? थुदो थांसै न'आव। जेबो सानाखै आङो। थुदो थांसै थौ। लाइमोन, नोंखौ आं बेसेबा लाइक खालायखायो। नोङो आंखौ खालायोना खालाया आं मिथिया, नाथाय आं नोंखौ जोबोद लाइक खालायखायो। बे दख'ना गांसेजोंनो बेसे थांबाय थानोलै आब'? लाजिसोबायसो आङो। दा दख'नायानो गैयाबा जोंफोरनिया माखौथ' गाननांगौ? बै आगोलनि बोराय दख'नाखौनो गानना थांसै होमबा? आरोथ' नोंनि दख'नाया एसेबां समायनाखा, बेखौनो लाजिबाय सोरबा। समायनाबानोखि लाजिया आरो गांसे दख'नाखौनो गानबाय थानो। समायना नंगौ, थेवब्लाबो गांसेखौनो जेरावबो गानना थांबाय थायो, बेनिखायनोथ' लाजियो आरोथ' नोंबो गानो आंनि दख'नाखौ। दे जेबो नङा दे, रावबो नाया बे। नायासो जागोन दे, कत्तक मानसिफोरा मेगन फार नायो। नोंखौ नायो खोना, आंखौ नाया माथो। थुदो थांसैथ'। खैथा जाखो टाइमा? 9था जासिगोन।
दहाय नों आथुर खालायसोनाया माथो जाबायानो माथो न'थानि सिगाङावनो जाबाय जोंनिया नोंथ' दख'नाखौ बायला न' आब' नोंनि थाखाय मालाय फोजोंसारादाया लाबोखासिगोन औ लाबोगोन होनदों माथो नाङा होनना बुंदोंमोन आङो थेवब्लाबो माबा मानिया लाबोथारगोननो जोंहा गुबैया आब'खौ अनसै माथोलाय नोंखौबो अनगोन आरो नोंहाबो लादो सासे नागिरना नाङा गोसथोनाय सुस्थोनाय हाबाखौनो जाया आङो नंगौ दे हाबाखौलाय सानसेबाबो जाथारनांगोन संसारनिनो नेम हाबा जायाबा नेम जाया नामा सोरबा जाया आं जासाबबाया हाबा थां नोङो जाहैदो थां माखारै आंथ' जाखागोनानो थुदेव थु हाथायाव थांनाया मा डाइलगसो मारिबाय थाखो नोंसोरलाय थौ ओमफ्राय नोंसोरलाय मा प्लास्टिकबो लायाखै जेबो लायाखै आखायावलाय मायाव लाबोगोन ओजों दखानिया होखागोन खोनादे प्लास्टिक दख'ना बायबा गस्ला बायबा होमबालाय मोजां गस्लाफोरा बिक्रि थांजोब्बायसो खोना खिजानि थाङाखै दे न'थायानो जायाखै आरो फुजानि हाथायना गिदिर जाखागोन हाथाया गोबाव लागै थाखागोन थांसै